हास्तेनि हामग्रानि बागै साकथारजाक बायथां जरानि हास्ते हापां सालब्रुमनो लुको हामग्रानि बागै गोबांमा याप्रि नाहारि दं हास्ते हापां स्रांसला यागो गोबांमा सामं बुतांनो नाहारै दलाई हांकर थांगा मन्त्री अक्रा डक्टर मानिक साहा स्रांसला दलाई हांकर पुइलानो तिप्रासारंनि हामग्रानि बागै बरकनि सानमुंनो तुयै दलाई हांकरनि आम्बासा सार्किट हाउस तिप्रासा समाजपति रकबाय कक्लाम सालायगा आरो दालबिदाल कक्लामनो तुयनो बरक कक सालायगा हनि कक्तमाव साइमानखा आबनि यागुला आम्बासाबो आरनि बुरैनाय मोथां बदलि गताल तांनकनो फियगुइ रैखा मन्त्री अक्रा डक्टर मानिक साहा बकास्ते हांकनि काहाम नायकल मुंनि बागै हापांनि बखाक्तै अ शेप नाहारजाखा आबनि यागुला दलाई हांकनि न कमलपुर आमसायो थांगै सगैखा मन्त्री अक्रा आरो कमलपुर मन्दलनि बखाक्तै संसा जाक बदलनि कायसा नांकुकमानि पान्दाव थांगै मानजाखा मन्त्री अक्रा आ सालनि सालनो गोबांमा सामं बुतांनो यागो तैयैनो स्रांसाल दलाई हांकर सगैखा मन्त्री अक्रा डक्टर मानिक साहा बियो रिपोर्ट कखरां।